उदालगुरि जिल्ला इउपिपिएल कमिटिया फरायसालियाव टेब्लेट आरो खाथा रानदों। सोलोंथाइ बिथिङाव जौगाखांनायनि थांखिजों बिटिआर सरकारनि WPT&BC बिफाननिफ्राय गोग्लैसोनाय हारिनि फरायसाफोरनो दिनै उदालगुरि जिल्ला इउपिपिएल कमिटिनि मददजों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बरिगाव जौसिन फरायसालिनि गासै 675 फरायसा फरायसुलि आरो रबि कसारी मेमोरियेल एकाडेमि फरायसालिनि गासै 102 फरायसा फरायसुलि बिथांमोननो बेसेन नाङै खाथा आरो फरायसालिनि साबसिन मेलेम गोनां सानै फरायसाफोरनो टेब्लेट गंसे राननानै होदों। बे हाबाफारियावनो भैरबकुन्द ब्लक इउपिपिएल कमिटिनि माखासे मावथिफोर आरो ओनसोलनिनो इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लादों। बिटिआर सरकार आरो इउपिपिएल हान्जानि बेबायदि सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनायनि थांखिजों हाबा मावनायखौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिथांमोना बरायनायजों लोगोसे साबायखर बावदों आरो इयुनाव सोलोंथाइ बिथिंखौ लानानै सरकारखौ बेबादिनो मोजां बिथांखि लानानै खामानि मावलांनो आरो फरायसालिनि थासारिखौ मोजां खालामनो खावलायबावो। बिटिआर सरकारनि WPT&BC डिपार्टमेंट बिनि जुगिदि जि जोंनि प्लेन ट्राइबेल आरो आदार बेकवार्ड क्लासेस फरायसाफोरखौ सोलोंथाइ बिथिङावहाय जौगाखांनायनि थांखि जि बिथांमोननो एक्सारसाइज बुक आरो लोगोसे मेलेम गोनां गथ'फोरनि जि टेब्लेट राननाय बे हाबाफारिखौ जोङो दिनै नैबे भैरबकुन्द समाजनि सिङावहाय नैबे रबि कसारी फरायसालियाव जोङो गावखौनो गासै जोङो प्रिन्सिपाल बिथाङा हेडमास्टार बिथाङा फोरमायनाय बायदि गासै 104 स्टुडेन्टस बेयाव दङ। साफ्रोमबो फरायसुला फरायसुलि बिथांमोन क्लास 6निफ्राय 10सिम गांथाम खरि खाथा राननाय जादों एक्सारसाइज बुक आरो बेजों लोगोसे सानै मेलेम गोनां फरायसुला फरायसुलि बिथांमोननो टेब्लेट होनाय जादों। जों आसा खालामो दिनै बेजों फरायसुला फरायसुलि बिथांमोननि एसेबाबो दिनै मदद जागोन आरो मिजिंजों बिटिआर सरकार जोंनि प्रमद बर' दैदेननायनि गेजेरजों बिथाङा बेबायदि मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टफोर मोजां भाबै बाहायनानै रायजोनि मोजां खामानि मावनो बेखौ मिजिंथियो आरो जितु बेखौनो मावनो गोलाव सोमावसारदों आरो जुजिनानै फैदों गोबां खोथा होनाय जादों आरो बिदिनो बिथाङा मावबाय थानायनि थाखाय प्रमद बर' बिथांनिसिम साबायखर बावदों आरो नैबे भैरबकुन्द समाजनि डिप्टि चिफ बिथां गोविन्द चन्द्र बसुमतारी बिथांनिसिम साबायखर बावदों आरो जोंनि जि जाय बिथांमोना दिनै नैबे ITTP बा वेलफेयारनि सरकारनि हिसाबै बिबान मोनदों सोरबा मेम्बार जादों सोरबा चेयारमेन जादों बिथांमोना दिनै बे मुवाफोरखौ लाबोनानै राननानै होदों। दिनै गुबुन सरकारफोरबायदि फानखुमानानै जायाखै बा बहाबा साप्लाइ खालामखुमायाखै राननानै होनायनि थाखाय बिथांमोनखौ आं साबायखर बावदों आरो बिदिनो खामानि मावगोन होननानै मिजिंथिदों आरो जोङो मोनथिदों दिनै नैबे रबि कसारी फरायसालिया बे नैबे गोलाव सोमावसारनायावनो जोंनि सोमावसारारि दैदेनगिरि बिथांमोनानो बे फरायसालिखौ बे ओनसोलाव फरायसालि नांगौ होननानै गायसनदोंमोन। दिनै मानावगिरि हेडमास्टार गाहाय फोरोंगिरि बिथां नरेन चन्द्र बर' आदा बिथाङा गोलाव सोमावसारनायाव खामानि मावबोदों। मोनसे समाव BTC एकर्डनि उनावबो राजखान्थि भाबै बिथाङा फरायसालिखौबो सामलायदों आरो समाजनिबो खामानि मावबोदों आरो दिनै फरायसालिखौ मोजाङै दैदेनगासिनो दङ। फरायसालिनि सिङाव गोबां माखासे अभाब दङ बेयाव आर्ट फिलिं जाबावनांगोन सोरगिदिं बिफां लाइफां गायनांगोन जि लेट्रिन बाथरुम थिग जानांगोन थाखो खथाया मोजाङै समायना जानांगोन दिनै मोजां प्लास्टार होनाय गैया थिङाबो गोजाम जाबाय गोदान थिं नांगौ बेखायनो इनफ्रास्ट्राक्चार गोबां गोनां दङ आरो बेवहाय मोजां शिक्षा होनो फोरोंथाइ होनो बेवहाय इनभारमेन्ट सोलिबावनांगौ दङ बेखौ जोंनि बिटिआर सरकारा नायगोन इयुनाव माबाफोर थांखि लाबावनाय दं नामा बिदि फरायसाफोरखौ मोजां दावगासारनायनि थाखाय? जोङो बेबायदिनो गोबां मिजिं दङ जोङो बिथांमोननो जोङो कचिं होनाय सम हायोबा बिदि सामार भेकेसनफोराव आरो बेबायदिनो सम जोङो बायदिसिना एवारनेस प्रग्राम लानाय बेबायदि जोङो लालांनो सानदों नोंथाङा मिथिगौ दिनै सोरखार हिसाबै फैनानै दिनै जोङो नंगौ फुल प्लेजेड जों सरकार हारसिङै दानो हायासै अब्लाबो दिनै एलाइन सरकार बिजेपिजों जों एलाइन हिसाबै दङ आरो अब्लाबो जोङो दिनै मोनसे लोरबां फिलिं जायाजासे दिनै खामानि मावबाय थादों आरो दिनै जोङो नुदों दिनै थांनाय समफोरावहाय हाग्रामा महिलारि बिथाङा जि एकर्डनि गेजेरजों फैनाय पेकेजफोरखौ मिसन हिसाबै बानायनानै खामानि मावनो रोङाखै
नाथाय दिनै पिपल सरकार प्रमद बर' दैदेननायावहाय दिनै गोबां मिशन फोसावनाय जादों जोङो दिनै दानाय लुनायनि बे हेन्डलुम टेक्सटाइल बेवहाय मिशन फोसावनाय जादों दाउ अमा फिसिनो थाखाय मिल्क मिशन गाइखेर प्रडाक्सन खालामनायनि थाखाय माफ्रोमबो जार्सि गायनिफ्राय 12-13 लिटार प्रडाक्सन खालामनो थाखाय मिल्क मिशन फोसावनाय जादों पिग मिशन फोसावनाय जादों आरो बेबायदिनो बड'लेण्ड वेलफेयारनि जुगिदि बेफोर मिशनखौ मावनो नागिरदों आरो बेनिफ्राय जेखिनि दिनै जों मिथिगौ बर'नि गेजेराव थोजासे IAS अफिसार UPS अफिसार SCS बिदि गैया दा जोङो थांनायफोरावहाय जोङो मालायनि थाखा फैसा खांथिंनानै दुलाराय बर' फरायसा आफादानो होन बायदि संगठनफोरा दिनै कचिं होदोंमोन थोब्ले माब्लेनि गेजेरजों नाथाय दिनै बिटिआर सरकारा दिनै थांखि लादों 50 मेरिटोरियास स्टुडेन्टफोरनि थाखाय माने रेसिडेन्सियेल फ्रि कचिं जेराव जोङो NIT मोननो हागोन बिदिनो इन्जिनियार फरायनो जों हागोन बेबायदि जि सुपार 50 मिशन लानाय जादों दा बे हिसाबै जों नुदों जोंनि प्रमद बर' बिथाङा दिनै जि जुजिनानै फैनानै जि एफर्ट खालामदों आरो जिखिनि पेकेज थाखा फैसा एसे मोनदों बेखौ गथि बाहायनो हागोन बेखौ नुदों आरो दिनै लामा दालां बायदिसिना खामानि बानायनायखौ दिनै बिथाङा पेरासन फ्रि खालामनानै सिस्टेम खामानिफोर बानायनायखौ जों नुदों आरो बेनिफ्राय जोङो दिनै जोङो नुनो मोन्दों जि फोरोंगुरुफोरनि एपइन्टमेन्ट होनायफोरखौ थाखा फैसा लायालासिनो होनाय नुदों दा बेबायदि मोजां भाबै मावलांबाय थानाय समावहाय बेबायदिनो 5 बोसोरखौ मोजां भाबै मावगोन आरो इयुनावबो बेबायदिनो सापर्ट खालामनानै गोलाव सम बे ओनसोलावहाय जि सोमावसारनानै फैनाय थांखि उद्देश्य जोंनि मावनो गोनां बेखौ रायजो राजाया मावनो खाबु होगोन सरकारनिसिम गोजोननाय बावबाय बिथांमोना दिनै फरायसाफोरनि भबिष्यतनि मोजांखौ सिन्था खालामनानै जेरैबायदि टेब्लेट आरो बहि होफैदों फरायसालिनि जानानै आं थारैनो गोजोननाय बावदों आसा खालामदों बे जोंनि फरायसालिया जथेस्थ' माने अभाब आरो दंबावो बेखौबो बिटिआर सरकारा नायगोन बेखौ आसा खालामो साबैसे फरायसा फरायसालि बेयाव जिल बहि राननाय बेयाव साबैसे फरायसा हिसाबै रबि कसारियाव 102 नामा जायो दा बे हिसाबै 102नो जों बहि राननो हाबाय फरायसा हिसाबै मा हास्थायबावगोन उनाव माबायदि जाजानाय फरायसाफोरनि थाखाय सरकारनि ओरैनो आं दहायनो सिगाङाव बुंखाबाय जोंहा गोबां अभाब दङ बे स्कुलाव ओरै बिल्डिंनि समस्या फिल्डनि समस्या लामानि समस्याजों समस्या गोबां बुंनानै दङ आरो लोगोसे जोंहा फोरोंगिरिनिबो साइन्स मास्टारनि अभाब जानानै दं बेखौबो बिटिआर सरकारा जाहाथे नोजोर होयो बेखौनो आं आसा खालामो बे बेलायावहा जों हामबाय होनांगोन दिनै जोंनि बिटिआरआवहा जि सरकार सोलिगासिनो दङ मानगोनां बिथां प्रमद बर' सारनि दैदेननायाव जिखिनि थांखि लादों बे थांखि बायदियै गंफा स्कुलावहा 2 हाइ स्मार्ट मोननाय बेनो टेब्लेट गंसे होनायनि जा थांखि लादोंमोन बेखौ जोंनि स्कुलाव जि होफैबाय आरो गासै ट्राइबेल फरायसा फरायसुलिफोरनो जा बहि गांसे नोटबुक होनायनि थांखि लादोंमोन बेखौ होफैदों बेवहाय जों जोबोद हामलायनाय बावहरनाय थादों जोंनि फरायसालिनिफ्राय आरो जाफोर थांखि लादों बे थांखिया जाफुङोब्ला निस्सय जोंनि गथ'फ्रा गोबां जौगानायखौ मोननो हागोन आरो इन्सपिरेसनखौ मोनगोन बेखौ जों हामबाय होनदों आरो नोंथांमोन जि मिडियानि जि बड'लेण्ड बुब्लि बिथांमोनखौबो जों हामबाय होनबाय दिनै जोंनि बे फरायसालियाव फैनानै बिदि खामानि गासै बेसेबांसो फरायसालि बिथांमोननो रानखो जोङो 675 जन दङ जोंनि बे फरायसालियाव जोंनो नोटबुक होलांदों आरो लोगोसे 2 फरायसा हाइ स्मार्ट मोननायनो टेब्लेट गंसे गंनै आरो इयुनाव माबाफोर बिदि हास्थायबावगोन नामा जोंथ' हास्थायो निस्सय जाहाथे गथ'फ्रा फरायनो थाखाय इन्कारेज मोनो बेबायदि जोंनि भितरुवा ओनसोलाव थानाय बे फरायसाफोरा गोबां निखावरि परियालनिफ्रायसो फैयो आरो जोंनियाव गोबां रोखोमनि हारिनि गथ'फोर फैयो फ्राय 11तासो हारिनि बेयाव दङ बेनि गेजेराव फ्राय ट्राइबेलानो 5-6तासो ट्राइबेल हान्जानि फरायसा फरायसुलिफोर दङ
बिथांमोना बिब्दि मोनोबाथ' जोबोद हामबाय होनगोन सरकारखौ हामबाय होनगोन आरो बिब्दि जुदि मिडियानि गेजेरजों जुदि बिदि दैखांलाङोबाथ' बेबो जों साबायखर होनो गोनां बेनो। जाय बिथांमोना टेब्लेट मोनबाय दिनै फरायसाफ्रा बिथांमोनखौ माबायदि जाजानायखौ नोंथांमोना हास्थायगोन? बिथांमोना जेरै जौगानाय जायो मोनदों देरहासारनायखौ मोननो हादों बिथांमोना आरो इयुनाव गिदिर मानसि जानो हायो आरो साफा बिब्दिनो जोंनि हादोरनि मोजां सासे नागरिक जानानै मोजां दैदेनगिरि जानो हायो बेखौनो हास्थायो।